तामुलपुर जिल्ला बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै बनसुनि बानजायनायाव दिनै बगाजुलि आमलाइगुरि दैमानि रुगुङाव 500निबो बांसिन बिफां फुलि गायो। मिरु बनसुनि थांखि बादियै ग्रीन बड'लेण्ड मुभमेन्ट सोरजिनायजों रायजोआव 9 लाख बिफां फुलि गायनाय बिसन लानानै दिनै तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव 500निबो बांसिन बिफां फुलि गायो। बे बिफां गायनाय हाबाफारियाव मिरु बनसुनि लोगो आफादगिरि जन बसुमतारी, तामुलपुर जिल्ला बनसुनि लोगो आफादगिरि बिक्रम बसुमतारी, गाहाय नेहाथारि प्रबिन बर'जों लोगोसे बाक्सा, चिरां, क'क्राझार आरो उदालगुरि जिल्ला कमिटिनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनहाबो बाहागो लायो। तामुलपुर जिल्ला बनसुनि बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव कुमारिकाटा हाग्रा बिफाननि मावथिफोरजों लोगोसेनो जायगानि समाज सिबियारि बिथांमोनहा मदद होफैयो। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय समाव थांखि लानाय बादियै 9 लाखसिम दाब दाब जायगाफोराव बिफां फुलिखौ गायनाय जागोन होननानै मिथिहोयो मिरु बनसुनि लोगो आफादगिरि जन बसुमतारीआ। थांखिया बेनो जों नैबे दंफां गायनाया दिनै जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्ट आगान होबाय, तामुलपुर आगान होबाय, जों क'क्राझारनिफ्रायनो स्टार्ट खालामदों। थांनाय 28 एप्रिलनिफ्रायनो जागायनानै जोङो हजोंहाय दिग्लि बिसमुरि रेन्जनि आन्दाराव दिग्लि सिकनाझार बेयाव गायखांनानै बिनि उनाव जों चिराङाव फैबाय दाउखाबा होननायाव, बिनिफ्राय जों बाक्सायाव फैबाय मानास भुटान चौकी, बिनिफ्राय जों तामुलपुरनि दिनै नैबे मा एरिया मथंगा दैसा सेराव नैबे हाबाफारिया दा जाबाय थादों। थांखिया बेनो एकदम हथातनो माबाया इक'सिस्टेमा जेराव मानसिया थांना थानांगौ, मिथिंगायाथ' बिराद गोनांखा, बेखौ नोजोर बोयोबा बेखौ बिथा खालामोबा माने दंफां लाइफाङा जोंनि मानसिनि गेजेराव बा नैबे बुहुमनिफ्रायनो एसे गोमालांनो हमबाय थादों जायगा जायगा नुनानै। जाहोना बेनो दंफां दाननायफोर जागासिनो, इनक्रोचमेन्ट, फरेस्ट रिजार्भ लेन्डसफोराव हाबनानै मानसिफ्रा दंफांखौ दाननानै धंस' खालामनानै गावनि सेल्फ बेनिफिट बा गावनि पार्सनेल लाबा लानो थाखाय बाहायनाय। मोनसेया जाबाय दंफां सिखाव, आं बेखौबो आगोलनि इन्टारभिउआव बुंदों, दंफांफोरखौ दानला दानसि खालामनानै स्मागल खालामबा दंफां सिखाव खालामो। मोनसेया जाहैबाय आरो आं बुंबाय लिगेल इनक्रोचमेन्ट, हाफ्रा खालि गोलैना थासिगोन, दंफांफोरखौ दाननानै बेवहाय मानसिया रायजो जानो मोनसे सुबिदाखौ लायो। बे गासिबो जाहोनानो जाबाय जोंनि एनभाइरनमेन्ट बा जोंनि आबहावाखौ खथि खालामनाय। नङाबा जोंथ' बर'फ्रा मस्टलि 180% दाबो खेथि बाथिनि सायावनो निर्भर खालामना थायो। दैज्लां फैबानो खोथिया फोनाय, माइ गायनाय, बेथ' जोंनि ट्रेडिसनेल गोदोनिफ्रायनो आजै आजौनिफ्राय फैबाय थानाय। थिग नोंहा माइरंआनो जानो गैयाबा मानसिया थांना थानायाबो मोनसे गोब्राब जाबाय। लोगोसे दंफां लाइफांजों गैया नालाय सान्दुंफ्राबो बारानिफ्राय बारासो जाबाय। गोदो जों नायोमोन 32 डिग्री सेलसियास थांबानो थानो हायोमोन, माने इसेबां अयथासार नङा। खिन्थु दा नायदो नोङो एकदम मालाबाथ' हिट वेभ जानानै 41 थांबानो मानसिया थानो असह्य थानो हायै बेबायदि जायो। बेफोर गासिबो मोनसे साइड इफेक्ट्स आरो दंफां लाइफां जोंनिफ्राय खम जालांनायनि मोनसे बे बिदिन्थि बा मोनसे साइड इफेक्ट्सखौ जों होनजायो। आरो बेजों मोनसे जाहैलायबाय सयल इर'ड जानाय, हा खुरखानाय। दंफां लाइफां गैला नालाय रोदाया हमथानानै लाखिनो मोनला हाफोरखौ, खुरखालांबाय, बेयावबो नोंहा खथि। मालाबा खेथि बाथियानो थांलाजोब्बाय, जेरैथिं दै लामा गैया बेयावबो दै लामा जालांबाय। आरो मोनसेया जाबाय जि जायगाफ्राव थांना थानो थाखाय बरिं खालामो मानसिया, दै नांगौ जायोथ', बे समावबो दंफां लाइफां गैला, दैखौनो मोनला। दंफां लाइफांनि बै रोदा रुदुजोंसो दैखौ बोखांना लाबोयो एसे गोजौ माबायाव लेभेलाव। दा सिंनि आन्डारग्राउन्ड वाटारखौबो जों गोजौसिम मोना। दा जाहोनानो बेफोरखौ गासिखौबो नोजोर बोनानै इयुनाव जोंनि बेयाव थानाय मानसि माहारिया जे आलो गोजोनै रायजो जालांनो हायो, बे थांखिखौ लानानै जों नैबे बड'लेण्ड ग्रिन मुभमेन्ट जि हाबाफारि 9 लाख दंफां गायनाय, बेखौ जों जाहाथ' बेखौ माबाफ्रासो हरो रेन्जनिफ्रायसो। दा जोंहा नैबे रेन्जनि आन्दाराव फैदों, जों रेन्जआ कुमारिकाटा रेन्जनि आन्दाराव। दा रेन्जार बिथांमोनानो अनेक रोखोमनि दंफां हरो। मथथे आबहावाया गोदोनि बादि रिभाइभ जाफिननांगौ बा थांफिननांगौ। जोंनि टिमाथ' 1 स्टुडेन्ट 1 ट्रि आरो मामोनलाय मोनसेया प्रटेक्ट फिउचार। माने बेवहाय दंफांखौ रुजुबाय सासे स्टुडेन्टजों, माने उनाव बे स्टुडेन्टआनो मोनसे समाज बा मोनसे हारिनि बेनो फिउचार जायोथ' उननि थाखाय। थिग बिदिनो मोनसे दंफाङाबो जोंनि माबाखौ, बुहुमखौ बा बे मिथिंगाखौ रैखाथि खालामनायाव बे दंफाङानो उनाव हेफाजाब होगोन। बेनिखायनो बे बुस्थुखौ बेजों थांखिनाय जादों।
বঞ্চ তামোলপুৰ ডিষ্ট্ৰিক্টে বড়ো নেশ্যনেল ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ পৰা ইয়াতে উদ্যোগ লৈ কিনে যি প্লেণ্টিঙৰ ব্যৱস্থা কৰিছে তাত সহযোগ কৰি নিজক ধন্য মানিছোঁ আৰু এই উদ্যোক্তাসকলৰ লগতে গহিবাৰী চাইপাত্ৰী ফাউণ্ডেশ্যন NGO আৰু আমলাইগুৰি গ্ৰাম সভা বগাজলি গ্ৰাম সভা আৰু নাগপুৰ গ্ৰাম সভাৰ সন্মানীয় প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰীসকলক ইয়াতে লগ পালোঁ আৰু NGOৰ উদ্যোগত যি গছপুলি ৰোপণ কৰা আৰম্ভ কৰিছে তেওঁলোকে 9 লাখ পুলি ৰোৱাৰ বৃক্ষৰোপণ আঁচনি লৈছে তাত আহি সন্তোষ পালোঁ আৰু এই আঁচনিটো যাতে ফলপ্ৰসূ হয় তাৰ কাৰণে মই মোৰ তৰফৰ পৰা আন্তৰিক ধন্যবাদ আৰু অভিনন্দন জনাইছোঁ। এইটো হয় কিছু মানে এই গৰু ছাগলী অলপ উৎপাত কৰে তাৰ হেৰি হয় এইটো NGOৰ তৰফৰ পৰা যিখিনি উদ্যোগ লৈছে তেওঁলোকে সহযোগ কৰিম বুলি কৈছে আৰু ৰাইজৰ সহযোগত মানে প্লেণ্টিংটো ছাকচেছ হ'লে ভাল হ'ব বুলি আশা কৰোঁ। মানে মেইনলি এই অঞ্চলটো হাতীৰ সংঘাতটো মানে মানুহ আৰু হাতীৰ সংঘাতক লৈয়ে বেছি উপদ্ৰৱ হৈছে ডেইলি গমেই পাই আছে এই প্লেণ্টিঙৰ জৰিয়তে মানে পৰ্যায়ক্ৰমে মানে হাতীখিনি সংৰক্ষণ হ'ব বুলি মানে হেৰি কৰোঁ।